बड'लेण्ड ओनसोलनि रायजोफोरनि थाखाय देरगानायनि सान आरो बर' हारिनि थाखायथ' दिनै बिराद मोनसे देरगाखांनायनि सान। मानो होननानै बुङोब्ला दिनैनि सानावनो 2003 मायथाइयाव बिएलटि आसाम सरकार आरो भारत सरकारजों गोरोबथा जानानै बे बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिला भारत संबिजितनि द'थि सिडुलाव दाजादों आरो बिनि दारै बड'लेण्डनि रायजो राजाया मोनसे गोहो मोनदों, जेराव जोङो जोंनि गोसो बायदियै बे ओनसोलखौ जौगाखांहोनो थाखाय गोबांथार जि डिपार्टमेन्ट दं, बे डिपार्टमेन्टखौ जों गावनो सालायनो हायो। जों बिनि थाखाय आयेन बानायनो हायो। जों बिनि थाखाय बबे डिपार्टमेन्टआव बेसेबां थाखा फैसा होनानै बेसेबां मा स्किम लानो, बेखौ जों गावनो खालामनो हायो। आरो बे जायगानि जिथु खुंथाइ गोहोआव जिरायगोन, बिनि एमसिएलए, बिनि सिएम, बेखौ बड'लेण्डनि रायजो राजाया गावनो बासिनानै लानो हायो। ओंखायनो बे गावनो गाव खुंनो हानाय बे गोहोखौ मोनदों। आं दिनैनि दिनाव साबायखर बावगोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांखौ, जायनि दैदेननायाव 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव बे सुक्तिया जादोंमोन आसाम सरकार भारत सरकारजों बिएलटि। आरो बिथाङा बे समाव जेरैबायदि माने दैदेनदोंमोन, जेराव गासैबो बिथांनि सायाव फोथायनाय लाखिनानै बर'नि गासै आफादाबो बेखौ माने सापर्ट खालामनानै सरकारनो माने लेटार होदोंमोन। आरो बिनि उनाव सिसिबिएम होननाय गासै माने जोंनि गुबुन गुबुन हारिनि आफादफ्राबो क'अर्डिनेसन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट हिसाबै ज' दंमोन, बिथांमोनहा बयबो सापर्ट खालामजोबदोंमोन। गतिके बिथिंनि गोख्रों दैदेननाय नङामोनब्ला 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव हयथ' बड'लेण्डनि गोरोबथाया जानाय नङामोन आरो जों दिनै बेबायदि गाजा गोमजायै हयथ' बेखौ फालिनो हानाय नङामोन। बेनि थाखाय गोबां बिहोमा गोबाङानो होदों आरो बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं सिबिनाय बावहरदों। मुंख्लंफोरनिफ्राय आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मान बावहरदों, सिबिनाय बावहरदों आरो बेयाव जेसेबां दं बिथांमोननिसिम गाहाम हामलायनाय बावहरदों। फैबाय थानाय जिउआ जेरैबायदि मिजिंजों बेयाव सोमावसारदोंमोन, जेरैबायदि सुक्ति जादों, बे मथे बिनि फिथाइखौ मोननानै जों बयबो दावगानो हागोन। बड'लेण्ड गोरोबथा होननानै मोननै गोरोबथा बिपिएफ सरकारा माने खुंबाय, बिटिआर एकर्डखौ खुंदों आरो बिटिसि एकर्ड, ओंथिया मा दङ? माबे? बिटिआर। नों नाय, बेवहाय जेबो गैया। राजनितिया राजनिति, खुंथाइ गोहोआव थानाय लोगो लोगो नों दिनै बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरनि जेंनाफोरखौ नायनानै बे जेंनाफोरखौ सुस्रांनाय मोनसे जाबाय। बिटिसि हिसाबै बुहुमल' नङा, भारत बा गुबुन गुबुन रायजो बा आसामनि गुबुन गुबुनजों समान जों माबोरै जौगाथायखौ माने लांनो हायो, खालामलांनो हायो, बिनि थाखाय हाबाफारि लानानै खामानि मावनांगोन। गतिके बेवहाय मोननैबो सरकारा मावगासिनो दङ। आं सानो मोननैबो सरकारा माखासे खुब गोनांथार खामानिफोरखौबो मावनो हादों। दा जोंनि दिनैनि दिनाव जाहैबाय जों बड'लेण्ड बासि, बेनो जोंनि थाखाय खाफाल गोनां। आरो बे बड'लेण्ड बासिया साफ्रोमबो दिनैनि सानाव बेखौल' साननांगौ, जाय थांखिनि थाखाय सोमावसारदोंमोन जोंनि सरकारा, बड'लेण्ड सरकारा जायनि थाखाय जोंनो माने संबिजितनि गेजेरजों होदों बे बड'लेण्डखौ, बिनि दारै जाहाथे जों मावनानै लानो हायो। जोंनि थांखिया जोंनि राव, हारिमु, थुनलाइ, रांखान्थि, सोलोंथाइ बेफोरनोमोन। गतिके दा राव, थुनलाइ, माने जोंनि मा होनो रांखान्थियारि, समाजारि, सोलोंथाइ बे बिथिङाव बायदिसिना हाबाफारि लानानै खामानि मावनांगौ। आरो जों जेसेबां दा गोहो मोनदों, बे गोहोजों जाय जोंहा माने डिपार्टमेन्टआ लोरबां जानानै दं, खिन्थु सानफ्रोमबोनि जिउआव जोंनि थाखाय गोनांथार, बे डिपार्टमेन्टफोरखौ जोङो बांसिन शक्तिसालि खालामनानै खामानि मावलांनांगौ। नाथाय बे समाव नुनो मोनदों जिहेथु माखासे जेंना। बिनि सायाव जोंनि दैदेनगिरिफ्रा कन्टिनिउ माने मावलांबाय थानांगोन। दा आं मोनथिया, नोंथांमोनाबो हयथ' मोनथिया सुक्तियाव मा दंमोन आरो बिनि उनाव बिथांमोना दासिम मा माखौ जयै भारत सरकार, आसाम सरकार आरो दैदेनगिरिफ्रा माने मावफुंगासिनो दं, जों बेखौबो गासिबो मोनथिजोबा। नाथाय गासिबो सरकारा बाथ्रा होदों, गासिबखौबो सरकारा मावफुंनांगोन। आरो बेवहाय जाय साखि दं, जायफ्रा सागनगिरिफोर, बिथांमोनाबो बे बाथ्राखौ लानानै सरकारजों रायलाय रायलाय मावलांबाय थानांगोन। गतिके बेवहाय मोनफ्रोमबो खामानि जाफुंसारनायाव जोंनि दैदेनगिरिफोर आरो सरकारनि सुबुंफोर बिथांमोननि गेजेराव जेब्लायबो खाथि सोमोन्दो थानानै बेफोरखौ सावराय सावराय मावलांबाय थानांगोन। आं सानो बेबायदि थांबाय थाबानो गासै जेंनाफ्रा सानसे जाफुंजोबगोन बा गोरोबथायाव थानाय गासै बाथ्रायानो मावफुंजाजोबगोन।